Halo, Malibitra Joypur Bagauhai na हमनायनि फेस्टिभेल नै रायजोफोर नायदो नै बहुत मानसि हमगासिनो दं नै बोसोराव खेबसे ना थेनानै जायो खख्लेंजों थेगासिनो बागमारा लागोआवनो बोसोराव खनफा ना थेनानै जायो खख्लेंजों गुरलायनानै रायजोफोर नायलादो नै माबायदि हमदों नै ओरैहायबो नायदो नै खख्लेंआ नै गुरगासिनो दं ना सारनाया गैया मा गैया नै आइथिंआव मोनबा सप्ताह माखानि सुगासिनो आइदै मोनबाय नामा आदा आच्छा बेसेबां मोनखो सोंगोरबाहाय आच्छा दे नै रोखोमल' ना हमखायो नै नायदो नै बेसेबां मोनखो आदै सार